खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटि चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। दङ जों बयबो मिथिगौ आथिखालाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियैनो रायजोआव गुबुन गुबुन जायगानिफ्राय उन्दै बैसोआव हाबा खालामग्रा फिसायफोरखौ गोबांथारै हमनाय जाबाय, जेराव दायो गोबां आइजोफोरनि जिउआव खोमसिनि जोमै साग्लोबबाय। गोबाङानो दिनै खामला मावनानै जाग्रा आरो गोबांनि न'खरानो बेजोंनो सोलिग्रामोन। बेखौ लानानैनो दिनै गोबाङानो गोदाव सोराव जानो गोनां जादों। गोबांनि न'खरानो आलाय सिलायबो जानो गोनां जागासिगोन। फारसेथिं नायोब्ला समाजनि थाखाय मोजां हाबा मावनाय जादों, नाथाय गुबुन फारसेथिं नायोब्ला बांसिनखौनो गोबां इनाय मोननाय जायो। मानोना सोरबा सोरबानि बिसिफोरहा उदैयाव गथ', सोरनाबा उन्दै गोरलै गथ' आरो सोरनाबा फरायसालियाव फरायनाय गथ'सा गोनां। बेनिखायनो दायो रायजो नाङैनो मोनसेल' सोंनाय फैदों, बै गथ'खौ, बै आइजोखौ सोर नायगोन, सोर फिगोन? फारसेथिं सरकारा बुंनाय माइरं एबा रेशन होगोन होननाय बाथ्राखौ नेवसिना बेजों मानसिया थांना थाया होननाबो गोबांनि सोंथि। मख'जाथावदि बेखौ लानानै दिनै गोबां बिसि आरो बिमाफोरा पुलिस थानायाव थांनानै गोदाव सोराव खारथिंनाय, जेराव गोबाङा आइजोफोरा बुंदों हिमन्त बिश्व शर्माया मालायनि संसारखौ सिफायनो नाजादों होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिना होदों। बिटिआर सरकारनिफ्राय हा होनाय जाबाय। थांनाय 30 जानुवारियाव चिरां जिल्लायाव सरकारि हायाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ हाग्रा बिफाननिफ्राय होखारनाय जादोंमोन, जेराव होखारजाग्राफोरा गोदाव सोराव जानो गोनां जादोंमोन, जायखौ नोजोर बोनानै गोबाङानो सरकारखौ गाज्रि रावजों सोंखारिनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय बेयावनो माखासेया होखारगोननि नटिसखौ मोननाय लोगो लोगोनो बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों सावरायनाय जादोंमोन, जायनि थाखाय मैया बिथां मावफुं सोद्रोमाया गासै 70 नखरफोरनो हा आरो लोंनो थाखाय गोग्गो दैनि जगायथाय होनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। गोबां फरायसा आफाद आरो NGOफोरा बादा होबोबाय थाखादोंमोन। बाथ्राखौ बुंदों आथिखाल बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा मैयानिफ्राय आसाम सरकारा उन्दै बैसोआव हाबा खालामग्रा फिसायफोरखौ पुलिसा हमबाय थानायखौ नोजोर लाखिनानै बुंदों बे बाथ्राखौ। बिथाङा बुंबावदों दि उन्दै बैसोआव हाबा जानानै गोबां जेंना जायो आरो 18 बोसोर बैसोनि गाहायाव हाबा जानाया आयेननि बेरेखाखा। लोगोसे बेखौ नोजोर लाखिनानैनो फरायसा आफाद आरो बायदि NGOफोरा बादा होबोबाय थाखादोंमोन। थेवबो माखासेया स्रोदै हाबा खालामखुमानाय थादोंमोन, जेराव उन्दै बैसोआव हाबा लानाय अनजिमाया बांबाय थानायाव बे थांखिखौ आसाम सरकारा लानाय जादों होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिना होबावदों। गुगोलनि बायदिब्ला नरेन्द्र मोदीआबो जेलाव थांनांगौ। आथिखालाव आसामाव बायदि आयेननि जोहै उन्दै बैसोआव हाबा खालामग्रा फिसायफोरखौ पुलिसा हमबाय थानाय समावनो सासे उकिलनि बुंफोरथि, जुदि दायो गोबाव बोसोरनि सिगां हाबा जानानै गोजोननि संसार जाबाय थानाय फिसायफोरखौ हमदोंब्ला जोंनि गेजेराव गोबां दैदेनगिरि एबा गेदेर सुबुंफोर दं, बिसोरखौबो हमनांगौ। गुगोलनि बायदिब्ला नरेन्द्र मोदीआबो 17 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौनो हाबा खालामदोंमोन होनना बुंदों। लोगोसे बिथां उकिल नवाज महम्मदआ बुंबावदों दि रावबो घाबरायनो नाङा, बिजिरसालियासो गासै रायखौ होगोन। गतिके गोरोन्थि मावबाय जेब्ला एसे एनै खस्थ'आथ' मोनखासिगोन होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिना होबावो बिथाङा। उन्दै बैसोआव जुलि जानायफोरखौ हमनायनि सायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बुंफोरथि। बिथाङा बुंदों दि बेबायदि उन्दै बैसोआव हाबा जानाया जोंनि समाजनि थाखाय मोनसे फेलें, जेराव जोंनि समाजाव सोलोंथाइया एसेबां बारायलांबाय थानाय समावनो उन्दै बैसोआव हाबा जानायाबो बारायबाय थादों। आनखि हिन्जावसाफोरा गोमागासिनो दं। बेयो जोंनि थाखाय जोबोद गेदेर जेंना होनना बुंथिदों। लोगोसे बे जेंनाखौ लानानैनो फैबाय थानाय समाव थाबैनो माखासे माहारियारि आफाद, फरायसा आफाद आरो NGOफोरखौ लानानै
बेनि सायाव थाबैनो सरकारनिफ्राय हाबाफारि लानाय जासिगोन होन्नाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावो मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।